खुलुमबाय लोगोफोर बर'नि रानि 2.0 नि गुबुन मोनसे भिडिअआव बयखौबो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। लोगोफोर बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना मिथिनाय जागोन जे सिमाङाव गुबुन गुबुन माइ यानि हानानै दोननाय माइखौ नुनाया मा ओंथि फोरमायनाय जायो। सिमाङाव जों माब्लाबा माबायदि सिमां नुयो बेनि सोमोन्दै जेबो मोनदां हानाय जाया। बेनिखायनो जों गासैबो सिमाङाव गावनि जिउआव जानानै थांनाय बायदिसिना मोजां गाज्रिफोरखौ नुनो मोननाय जायो। नाथाय जों गोबां सिमांफोरखौ गोसोआव लाखिनाय जाया आरो थाबैनो बावगारलांफिननाय जायो। बेनि गेजेरावनो जों माब्लाबा ओरैबायदि सिमां नुनाय जायो जे जों बेनि सोमोन्दै मिन्थिनो हांखुर जायो। बेनिखायनो जों दिनै बे भिडिअनि गेजेरजों फोरमायथिनाय जागोन दि सिमाङाव माइ आबाद एबा हाखांनानै दोननाय माइखौ नुनाया मा इसारा फोरमायथिनाय जायो। बेनि सिगां नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनाय, जाय बिथांमोना गोदानै दिनैसो बर'नि रानि 2.0 फैसनदों अब्ला बिथांमोना भिडिअखौ लाइक आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय, जाहाथे जेब्ला आं बेबादिनो गोदान गोदान भिडिअ आपल'ड खालामो अब्ला नोंथांमोना थाबै नटिफिकेसनखौ मोनहैनो हायो। गमामायै सिमाङाव आबादथिलिखौ नुनाया सिमां शास्त्र बायदियै जोबोर मोजां होनना बुंनाय जायो। बे सिमाङा बेखौनो फोरमायथिनाय जायो जे नोंथांनि जिउनि थाबथानानै थानाय खामानिफोरा फुरा जानाय, मोजां जबनि खौरां, हरखाबै बहानिफ्रायबा मोजां रादाब मोननो हानाय। बेबादि गुबैयै जेब्ला आबादथिलिया समायनायै बारजों मोसाग्लाङो अब्ला बेबादि सिमांनि नुथायखौ सिमां शास्त्रआव जोबोर मोजां होनना बुंनाय जायो। गोथां गोथां समायना आबादथिलिखौ नुनाय। जेब्ला जों सिमाङाव गोथां गोथां समायना रमायना आबादथिलिखौ नुगोन अब्ला बेखौ धोन लाभ आरो सुख सान्ति आरो जिउआव मोजां सम फैनायखौ फोरमायथिनाय जायो। आबाद मावबाय थानाय एबा मावखांजोबनाय नुनाय। सिमांनि बेबादि नुथायखौ मोजां फसल आरो खस्थ' खालामनायनि गोदै फिथाइ मोनफुंनो हानायनि महर बा खायसे जबनि मोजां लाभफोरखौ फोरमायथिनायनि महर होनना मोनथि मोननाय जायो। आबादथिलियाव दैखौ नुनाय। जेब्ला आबादथिलियाव दै थानायखौ नुगोन अब्ला बेबायदि सिमाङा बेखौनो फोरमायथिनाय जायोदि नोंथाङा नोंथांनि मावनो लानाय खामानिखौ जोबोर खस्थ' खालामना मावनाया गोनांथि, जायजों नोंथाङा थाबै मोजां फिथाइखौ मोनफुंनो हागोन। सिमाङाव माइ आबादखौ नुनाय। सिमाङाव माइ आबादखौ नुनाया जिउआव गोदान खामानि बा गोदानै जायखिजाया खामानिखौ जागायजेननो हानायनिबो महर होनना बुंनाय जायो। गोरलै रावजों जों बेखौनो बुंनो हायो जे जेब्ला नोंथाङा सिमाङाव माइ आबाद नुगोन अब्ला बे नुथाया भबिष्यआव नोंथांनि गोबां खामानिखौ जाफुंसार होगोन। जेब्ला नों गोबाव समनिफ्रायनो बबेबा खामानिखौ नांथाबगासिनो, प्राइभेट जब बा गभर्नमेन्ट जबनि थाखाय गावखौ नाजाथाबगासिनो दं अब्ला बेबादि सिमां नुनाया नोंथांनि केरियार बिथिङाव साक्सेसखौ दिन्थिसारनाय जायो होनना सिमां शास्त्रआव नोंथांनि केरियार बिथिङाव साक्सेसखौ दिन्थिसारनाय जायो होनना सिमां शास्त्रआव बुंथिनाय जायो। बे बिथिङाव नोंथाङा नोंथांनि खामानिखौ गोसो होना मावलांनाया गोनांथि। सिमाङाव हाखांनाय माइखौ नुनाय। सिमां शास्त्रनि बायदिब्ला जेब्ला नोंथाङा हाखांनानै दोननाय फसलखौ नुगोन अब्ला बेयो जोबोर मोजां। बे सिमाङा बेखौनो फोरमायथिनाय जायोनो नोंथांनि सिगांनि थाबथानानै थानाय खामानिया थाबै आबुं महर मोनफुंगोन। बे बिथिङाव गोसोआव जेबो असुबिदा सानना लायैया मोजां, मानोना बेबादि सिमांखौ सिमां शास्त्रआव जोबोर मोजां होनना बुंनाय जायो। लोगोफोर, नोंथांमोना दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों एसेब्लाबो बुजिनो हाबाय जानांगौ सिमाङाव माइ आबाद नुयोब्ला मा ओंथि फोरमायनाय जायो। गासै भिडिअ नायगिरि आइ आफा, बिदा फंबाय, बिब' बिनानाव नोंथांमोननिसिम भिडिअखौ जोबजासिम नायजोबलांनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय जाबाय।